Nasra. Willy. Hello everyone, welcome back to my channel. Nwngtangmwnko angni Samaina M Brahma YouTube channel of pin खेबसेबाव बराय हरबावनाय जाबाय। बेसेबा गोबावनि उनाव आं दिनैसो मोनसे गोदान ब्लग लानानै फैबाय। जोंहा दिनैहाय बाजबिनजों जों ना सारनो नागिरदों आरो नै हाखराव हाखर फिसायावहाय रां मोजां देखायनो। नै माबैसे मोनो दा नायनोसै र'। दैयाथ' बारा गैला। मोनगोन ना मोना नाखौ? थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि ना सारनायखौ। इथिंजाय सारहरगोन आरो इखौ एसे थेस'नांगोन खोमा नोङा बे दैखौ सारहरबा दा ओरैजाय उसिगोन ना ओमफ्राय फुख्रियाथ' उसिखानायानो नै ओंखायनो इखौ एसे थेनांगोन आरो हासबेन्डआ खदाल लायनो थांदों। जि जेंसि दङना हांसोआ बेयाव बारा ओंखाराखै खोमा आरो जिंसि जिंला गोनांखाय ओंखायनो नाया एसे दं खोमा। जिंसि गैयाबाथ' दा सारनोनो हासिगौमोन ओमफ्राय जा जिंसि दङना बेखौ एसे स्रां खालामग्रोनांगोन आरो बोस्रांग्रोनांगोन ओमफ्रायसो सारनो हागोन। रजाबो दंलाबायो खोमा एसे मोजां बोस्रांग्रोनांगोन आरो बेखौ। अखाबो फिसा हादों बोथोरा ओमफ्राय दहाय फुङाव एसे बांसिन हादोंमोन आरो ओमफ्राय अखा हाबाय थाबाथ' सारनाय जानाय नङामोन ओमफ्राय दा एसे सेंगाहांबाय आरो अखाया सेंगाहांबाय माने गैलानो फिसा मोनफा मोननैल' नांदों आरो मोनफा मोननै हागासिनो। हानाय नङा खोमा दा बोथोरा एसे थान्दायावनो दं आरो दा आरो सान्दुं दुंथारबाबोथ' खस्थ' जागोन ना ओंखायनो एसे अखा फिसा हाबाय थाबाबो सारनो नागिरबाय आरो थ' बिदिबा नायलांबाय थादो। दाबो सारनोनो मोनथ'वाखै नै आलि बानायग्रोबाय न'नि नाखौलाय लासै सारगोन आरो ना फिसाफोरा दै सारनायजों थांफायनि बेखौ जेखौ होनोसै आरो नङाबा ना मावाफोरा ना फिसाफ्रा थांफागोन ना दै सारनायावनो। लासैसो गानांगोन जायगा बानाय बेयाव सारग्रा आरजेनबाय बिदियावनोथ' सिंगि थायो। दसेमा रानैनि खननै खनथामसो सारबानो र' सारबाय दे फाला होनदो मेंथ'बाय आगरखिया बिलायाबो लरायनायसो नै खाफिननांबाय। एबार दाद जासिगोन ने मानो अखा हानानै होनांगौ दे एसे रानहांबाय माने दैया बारा गैखाया।
अखा हानानै प्लास्टिकखौसो गाननांबाय खर'आ सिनि हासबेन्डआबो ओमफ्राय आंहाबो गानदोंमोन आरो आं जोंहाबो हमगोन नाखौ नोंबो हमगोन नाखौ आं जा हमबासो मागुर मोननो हागौलै ने gwjwntwng à cái gì à red color à gini yang cewek ini namanya ini masih kalamw lagi dia nih ini Angko lah Angko nih kalamw dulu masih ini wih masih ibu masih wih ibu nilai masih kalamgwn coba ini masih ini kalamgwn Kulumbai salah masih nih guys masih Kulumbai masih ada hwnna ini masih kalamgwn sih salahnya ini mana masih boy kali wah lalu ada lalai video kalangnya na nanti haglah kiman mas paise foto paise ente bisa moda mesiba kiman masih ना हमग्राफ्रा नोंगौसो मा होनदों नोङो ला होनलाय आयु लाना थांबाव हनै गिदिरखौनो बैनि दाउआ बिराद सिखावलै बे बैनि दाउआ लाना थांबाय फाग्लि गथ'आ ने आं मालाय जानो नागिरनायावनो सोलांबाय दाउआ ini masih rangkin daw naya tuh bepo dong nih ini masih dulu nih bodong kau nih aneh nih burzा मोनबाय एसे बारलांबाय खोमा दंमोनथ' बारखोलांबाय खोमा इंसियाब जागोन बाखायाव हा इंसियाब जागोन बा सिङाव दङ खोमा नागिरलाय बा मोजां गलांबाय इयो जागोन खोमा ने नै निस्लि कारेन्ट थांबाय Mamiya huruf. Tinggi sekali nama ada bilai. Jangan itu. Ayo.
बारगोनथ' बे नास्राय आंलाय सिंगिसो मोनगोन सानदोंमोन दा नाखौ सारखांबाय ओमफ्राय दुगैखांबायबो ओंखामबो जाखांबाय फ्रेस जाखांबाय आरो ओमफ्राय नाखौ आइया सायनानै फोरानबाय सान्द्रिसे जाबाय नाया जोंना माखासे बाजैमोना लांबाय बाजैमोनानो हरबाय आं देखायनो र' नाखौ बेसे बुरजा जाबाय बेंसियानो गोजा बांसिनानो बेखौ फोरानसिगोन ओमफ्राय इयाव नास्राय गोथां गोथांखौ दोनदों आरो नाफाम माने नास्रायानो बारा गैखाया बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैनायब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो बाय बाय